आंनि न'आवथ' दिनै माने दै देरनानै इन्जुर बायफ्लंलांबाय बाख्रियाबो लोमनोसैमोन आरो बिनि सायाव माखासे दाउफोर दङ बेबो खहा जाबाय आरो गोबां माइ गायदोंमोनानो जेनेबा 10-12 बिगा बे लोमनानै दा हाब्रु फबजोबखो ना बुखांलांजोबखो बेखौ आं बुंनो रोंला आरोखि जानाय लोंनायाथ' बिदिनोसै जों सिगाङाव नै एसे एनै माइ गायनानै दाख्लैसो एसे संना दोननाय दंमोन बेखौनो जानानै दा दंगासिनो आसाम सरकारजों खावलायनायाथ' जों बिनिफ्राय माने एसे सहायफोर मोनोब्ला माने मोजां जागौ बेखौ आं दा लुबैदों आरोखि नायफैनायाथ' दिनैसिम फैयाखैनो उनफ्राव खबरफोर मोनबा फैगोन नामा दा बेखौ आं बुंनो हाया आरोखि थांनाय बारावबो जादोंमोन जानाया माने बोसोरफ्रामबो जायो दैज्लां बोथोराव बिदिनो माने एखमबा खालामाथिनिफ्राय फैनाय हाजोनि दै आरोखि बियो दा बिदि जाबानो माने जोंनाव बिराद उसुबिदा जायो आरोखि सार माने गारिया आंनाबो न'आवहाय एकदम लोमजोबबाय माने आंनाबो गारि दङ माने साइड खालामनांगौ नालाय एसे इयाव गोजौआव दोनहैनांसिगोन आरोखि मा रोगादों रोगानो माने नै दा नै माइ बस्था बिनाबो नैबे दां जोंना गेदेरना बस्था माइ बस्था जाबजोब्बाय दा बोखांनानै दा साइड खालामनांगौ जाबाय माने आंनाबोथ' न'आ लोमजोब्बाय नालाय जायखि साइड खालामनो आंबो गारि दङ आंनाबो गारिखौ साइड खालामनो एसे नाजादों आरो आंनाबो दा माइ बस्था थिखोनांबाय ट्रेक्टराव आदानाबो दा बे अबस्था बिराद गाज्रि बे न' हाबो खुरखाबाय न' बायबाय नै आरो अमा गोजावबाय बोरमा गोजावबाय ओमफ्राय ओरैबो माथावरि माबा थांबावबाय माथावरि बायबावबाय माइबो गोजाव खुरजोब्बाय माइ गायनाया ओमफ्राय माबा माबि नै दाउ माइ ट्रेक्टरजों लांनांबाय आरो दंबावोसो गासिबो दासो सराय माब्लानिफ्राय देरनाय दैया दाख्लै माबानि मैया सानसेया एसे सेमदों बे दाख्लैयो मा बिस्थिबारनिया बिस्थिबार बबेनिफ्राय फैनाय बे दैया बे दैया एकदम खालामाथिनिफ्राय फैयो बे 2 नं उत्तरबुलि दलगाव गामियाव गोलैफैबाय जोंनि गामिया बिस्थिबारनिफ्राय दिनैसिम लोमनानै दङ गासै आरो दाउ फारौ गोजावलांजोब्बाय अमाबो गोजावलांबाय आरो नै माइ 100 मन माइ नै ट्रेक्टराव थिखांगासिनो दङ दा बेखौ सेटिं खालामनांगौ नङाब्ला जेबो उफाय गैला जोंहा सरकारा अननानै एसे जोंखौ अनसुंथाइ होयोब्ला मोजां जागोन आरो बे माख्रा खर'आव थेनांगौ बे दैया रानोब्ला बेखौ सरकारनि सायाव आङो एसे बुंहरनाय जाबाय आरो माइ गायनायफ्राथ' गैखाले गासैबो दैबानाजों बे दैबानाजोंनो बाला आरो अन्थाइ खोबजोब्बाय सरकारनिफ्राय दिनैसिम रावबो फैयाखै सार दिनैसिम रावबो गैया ओरै बिपिएफ सरकारनिफ्रायबो गैया जोबोद बे दलगाव 2 नं उत्तरबुलि ब्रेकेट दलगावा दुखुजों बुंफबनानै दङ जोंनि गामियाव दैजों साग्लोबजानानै दङ दिनैसिम जों माइ दै खहा जाबाय माइरं दैरं जों थानो जोंहा सुबिदा गैला दाउ अमा थैबाय गोजावलांबाय जोङो दासिमबो जोंनि थाखाय रेसन गरसेबो फैयाखै जों मा जानानै थाबावनो जोंहा न' बाङाव ओंखाम संजानो दिनैसिम जोंहा राहा गैला दैफ्रानो जोंना जानजिफा हान्थुफा जानानै दं बिनि थाखायनो जोङो दिनै नैबे सरकारनि LP स्कुलावनो जोङो रिलिफ थानांगौ जानानै फैबाय जोङो आसा खालामदोंमोन सरकारनिफ्राय जोङो नैबे गोबां खहा जानाय न'फोराव ओंखाम संजानो मोनिफोरनि थाखाय जोङो रेसन फैला हामगौ होननानै जोङो गोसोखांदोंमोन सानदोंमोन जों जिउआव अननाय मोनगोन नामा मोजोमसे होननानै जों आसा खालामदोंमोन नाथाय दिनैसिम गैया दुखुनांथाव जोंनि गोबां गायनाय फुनायफ्राबो सोरबाबा खोथिया गोजावलांबाय सोरबा गायनाय फुनायफ्राबो खहा जालांबाय दिनै जों मा जानानै थाबावनो बिनि गेजेरावबो जोंनि गेजेराव दा जोंनि फिसिनाय जुनादफ्राबो जोंहा गोजावलांजोब्बाय थैजोब्बाय जों माब्रै थांनानै थाबावनो बिनि थाखायनो जोङो गरसे गरनै जोंनि थाखाय रेसन फैयोब्ला जों जोबोद मोजां मोनगौमोन दिनै जोंनि गथ' गथायफ्रा जोबोद माख्रानि दै फैनायजों थान्दाया बारा दा नैबे सान्दुं आंखाल दंब्लाबो जोंहा गोबां लोमजानाय साजानायफोरनि थाखाय जोङो साननांगौ लोगोआ फैबाय बिनिखायनो जोङो मा राहायै थानांगौ जोंहा दा बेबायदिनो दुखुआव गोलैनानै दङ